हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर बिथांमोना re-svayemनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिदिब्ला बिथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों जोबोर बरिया रादाब रांखौ मोननायनि सिगां नोंथांमोना दा डिस्ट्रिक्ट वाइज मेरिट लिस्टखौ खनसे नायनानै लानो हासिगोन आरो बे मेरिट लिस्टनि गेजेरजों जायफोर बिथांमोननि नाम फैदों एबा फैयाखै चेक खालामनानै लानो हागोन मानोना आसाम सरकारा बाथ्राखौ फोरमायनाय बादिब्ला फैगौ 25 जानुवारिनि सिगां बेनि गिबि किस्तिनि रांखौ मोननो हागोन स' बिदिब्ला बे मेरिट लिस्टखौ माबोरै नायगोन बबेयाव नायगोन बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो जुदि नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ एडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो दानिया नोंथांमोना जुदि गोदानै ओंखारनाय re-svayemनि मेरिट लिस्टखौ नायनो लुबैयोब्ला दानिया माबोरै नायगोन बबेयाव नायगोन बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होगोन स' बिदिब्ला नोंथांमोना गावनि मबाइलजों नङाब्ला पीसीजों नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना सार्च बाराव टाइप खालामनानै हो लिस्ट अफ शर्ट लिस्ट ग्रुप अफ re-svayem नोंथांमोना बेबायदि टाइप खालामनानै होब्लानो जाबाय बेखौ नोंथांमोना सार्च खालामनानै हो सार्च खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि गोबां रोखोमनि वेबसाइट ओंखारनानै फैगोन बिनिनो नोंथांमोना गावनि बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों गावनि डिस्ट्रिक्ट वाइज बेवहाय लिस्ट ओंखारनानै फैगोन नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टआव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय स' बिदिब्ला बेवहाय आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनि बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों चराइदेव डिस्ट्रिक्ट गलाघाट डिस्ट्रिक्ट बिनिफ्राय बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनगोन सनितपुर डिस्ट्रिक्ट बेबायदिनो गावबागाव डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टखौ नायनो सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय साप'ज आं बेवहाय नोंथांमोननो एग्जाम्पल हिसाबै दिन्थिना होनि गलाघाट डिस्ट्रिक्टखौ आं बेवहाय सेलेक्ट खालामनानै होबाय सेलेक्ट खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन गभर्नमेन्ट अफ आसाम गलाघाट डिस्ट्रिक्ट जितु गलाघाट डिस्ट्रिक्टनि अफिसियेल वेबसाइट बेवहाय नोंथांमोनखौ लानानै थांगोन बेबायदिनो नोंथांमोना गाहायथिं फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन लिस्ट अफ SHCs एलिजिबल फर इन्टारभिउ आन्डार re-svayem स्किम नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि जितु डिस्ट्रिक्टनि अफिसियेल वेबसाइट बेवहाय लानानै थांगोन नोंथांमोना बेखौ अके खालामनानै होब्लानो जाबाय अके खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय मोनसे लिस्ट ओंखारनानै फैगोन नोंथांमोना नुनो मोनगोन जितु गलाघाट डिस्ट्रिक्टनि लिस्ट बे लिस्टखौ नोंथांमोना बेबायदिहाय नुनो मोनगोन स' बेवहाय नोंथांमोना नुदों गोजौआव लिरखानाय दङ लिस्ट अफ शर्ट लिस्टेड ग्रुप इन गलाघाट डिस्ट्रिक्ट आन्डार svayem स्किम स' बेबायदिनो नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्टखौ नायनो हागोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों गोबां रोखोमनि बेवहाय नोंथांमोना गिबिनिफ्राय नायब्ला नुनो मोनगोन सिरियाल नाम्बार बेनिफ्राय एन्टारप्राइज नेम अर्थात नोंथांमोननि जितु सेल्फ हेल्प ग्रुप बेबायदि लिस्ट ओंखारनानै फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेसन नाम्बार मोनदोंमोन बेबो ओंखारनानै फैगोन बेनिफ्राय नोंथांनि जितु ग्रुपनि एड्रेस बबे ग्रुपनिफ्राय बे एड्रेसा बेखौबो नोंथांमोना गोरलैयैनो चेक खालामनो हागोन स' बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों गलाघाट डिस्ट्रिक्टनि आन्डाराव बेवहाय जेसेबांखिनि ग्रुप बेवहाय लिस्ट जाबाय अर्थात इन्टारभिउ जाखांबाय बेफोर गासै लिस्टआ बेवहाय बेबायदिनो ओंखारनानै फैगोन स' बेबायदिनो गलाघाट डिस्ट्रिक्टनि थाखाय रोजानिबो बांसिन लिस्ट बेवहाय ओंखारनानै फैदों नोंथांमोनाबो नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौ गावबागाव सेलेक्ट खालामनानै लानो हागोन अर्थात नायनो हागोन जे नोंथांमोना दानिया बेखौ गासैखौबो नायनायाथ' सम्भब नङा स' बिदिब्ला नोंथांमोना बेनि थाखाय मोनसे अपसन बेवहाय होनानै होदों नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे बक्सआव नोंथांमोननि जितु एप्लाइ खालामनाय समाव मोननाय एप्लिकेसन नाम्बार बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों सार्च बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानैबो नोंथांनि लिस्टखौ सर्टकाटयै नायनानै लानो हागोन स' बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों दानिया गावबागाव डिस्ट्रिक्ट अर्थात नोंथांमोननि ग्रुपआव साबैसे लिस्टआव अर्थात एप्लाइ खालामदोंमोन आरो बेनि सोर रिजेक्ट जादों आरो सोर एप्रुभ जादों बेखौबो नोंथांमोना बेवहाय गोरलैयैनो नायनो हागोन स' बिदिब्ला एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन आं बेवहाय लिस्टखौ दिन्थिनानै होनि नाम्बार 1आव दङ साप'ज तारंगा सेल्फ हेल्प ग्रुप बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों एप्लिकेसन नाम्बाराबो बेयाव होनानै दोननाय दंखायो बेनिफ्राय बे ग्रुपनि एड्रेसा मा बेबो बेवहाय होनानै दोननाय दंखायो बेनिफ्राय बिथिं फैयोबा नुनो मोनगोन इन्टारभिउ डेट एन्ड टाइम नोंथांमोननि इन्टारभिउआव अर्थात फेस टु फेस इन्टारभिउआ माब्ला जादोंमोन बेसे समाव जादोंमोन नोंथांमोना बेखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन बेनिफ्राय इन्टारभिउनि भेन्यु नोंथांमोननि बे इन्टारभिउआ बबेयाव जादोंमोन नोंथांमोना बेखौबो गोरलैयैनो नायनानै लानो हागोन बेनिफ्राय एक्सन दानिया नोंथांमोना नोंथांमोननि ग्रुपनिफ्राय साबैसे सुबुङा बेवहाय एप्लाइ खालामदोंमोन आरो बिथांमोननि सोर दं सोर गैया बेफोर गासैखौबो बेयाव नोंथांमोना थुनानै नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय नोंथांमोननि सोरनि नामा दं आरो सोरनि नामा गैया स' बेबायदिनो दानिया नोंथांमोननो एग्जाम्पल हिसाबै आं बेवहाय नोंथांमोननो मोनसे दिन्थिनानै होनि बेवहाय नोंथांमोना जितु फिउ मेम्बार्स दङ बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोननि ग्रुपनिफ्राय साबैसे सुबुङा बेवहाय एप्लाइ खालामदोंमोन बे लिस्टआ बेवहाय ओंखारनानै फैदों
अर्थात बे ग्रुपनिफ्राय 3 सुबुङा बेयाव एप्लाइ खालामदोंमोन बिदिनो बे गासै स्टेटासा बेवहाय नोंथांमोननि ओंखारनानै फैगोन बेबायदिनो नोंथांमोना नायनानै लादो बेबायदि गासै नोंथांमोननि ग्रुपखौबो नोंथांमोना बेबायदिनो नायनानै ला बेबायदिनो दानिया नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपआबो नोंथांनि डिस्ट्रिक्टनि लिस्टआव दंना गैया दानिया बेबायदिनो नोंथांमोना गोरलैयैनो चेक खालामनानै लानो हासिगोन आरो बेवहाय मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननो रोखा खालामनानै होनो सानदों जे आसामनि 33 जिल्लाफोरनि गेजेराव बेवहाय गासै डिस्ट्रिक्टफोरनि लिस्टआनोखि नाम ओंखारनानै फैदों बेबायदि नङा मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिथिखागौ आसामनि गासै जिल्लायावनोखि इन्टारभिउनि समा अर्डार इन्टारभिउनि डेटआ सानसेयावनो जाजोबाखै बेखायनो जाय डिस्ट्रिक्टआवहाय बेनि इन्टारभिउआ सिगां जादों बेनि लिस्टआ सिगाङाव फैदों आरो जाय डिस्ट्रिक्टनि लिस्टआ अर्थात जाय डिस्ट्रिक्टनि इन्टारभिउआ उनाव जादों बेबायदिनो बैफोर डिस्ट्रिक्टनि लिस्टआ उनाव ओंखारनानै फैगोन बेफोरखौ नोंथांमोना गोनो गोथो जानांगौ जेबो गैया समजों लोगोसे बेफोरो गासैबो रोखा जाजोबगोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो